खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो बोराइ बाथौनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दा मोनसे जायगायाव थांगोन, नोंथांमोनहा नायलांबाय था। बबे जायगायाव थांगोन खोन्थालांगोन आङो। दे फैयोबा नोंथांमोनहा आंजों लोगोसे। नै लोगोफोर, आं बेखौनो लाबाय, गिफ्टआ बेखौनो लाबाय। नै जिन्स पेन्ट। दखानदारा खमायथारा, दखानदारानो। दखानानो जोंनि थिथागुरिनि गस्ला दखान, बेयावल' लानाय जायो जोंहा। नांगौबाथाय बेयावल' लायो। दे बेखौनो लासाबबाय। सफैबाय, गामिया मोजांथार। नै सफैबाय। नै लोगोफोर, आर'ज लागासिनो दङ, जों दासो सफैदों। आदा, मारै दं? थिगैनो दं बर्थमान, बिसि फिसा अनलायनानै। मा गामि होनो आदा बेखौ? नय नं माइनावफोर होनो। एसे नायहरलाय आदा। गोजोननाय थाबायलै आदा। अनजानायबो बारा, गियानाबो एसे बारासिन बायदि मोननानै लायो आं। दे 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 दे, thank you, thank you आब'। मोजां। मोजां ना? आंहानि एक्टर। हेलौ, मारै दं? मोजां। बन्दथ' ना कलेजआ? माब्ला खुलिगोन नानि? 30निफ्राय खुलिगोन। 30। मबेमोनलाय? गबाव ना? दे, मा लादों? आर्टसआनो। दे दे दे, thank you. मोजां फराय, मोजां फराय। आब'मोन मोजाङै दंजोबो ना? दे दे, मेम'रि हिसाबै थाथोंसै ना? मोजां मोनदों दे नोंसिनि गामिखौ थान्दानो। हेलौ, आंहानि लोगोनि फिसाजो बे। लोगोफोर, मा नाम नानि? बिदां बसुमतारी। बिदां बसुमतारी ना? बेसेबां फरायखोमोनथाय? ग्रेजुवेट जानानै दंथ'यो आरो। ग्रेजुवेट ना? नानियालाय बहानि? मनपुरनि। दे, गोजोननाय थाबाय दे। मोनजासिगोन लोगोफोर दा बावैनो। ओइ नै नै सना, नै नै, बिनिनो खानाय सिननायमोन। सना, ओरै फै, ओरै फै, ओरै फै। बिनिनो खानाय सिननाय ना? नोंनि हाबामोन ना? नाहरलाय, नाहरलाय, नाहरलाय सना, ओरै। नोंना मा नाम? मा नाम? आं नोंनो गस्ला लाबोदों ना? आं नोंनो गस्ला लाबोदों, नों गाननायाखैना? आं नोंनो गस्ला लाबोदोंथ'। दे मोजां थालाय, मोजाङै था। थाख्लु जाबाय, थाख्लु। बिनिनो 3 बोसोरनि खानाय सिननायमोन, दिनैसो गारदों। जोंनिनो बाथौआरिनिनो आरो सनजन बसुमतारीनि फिसाज्ला, नैथि फिसाज्ला। आं खोन्थायाखैमोन ना लोगोफोर मायाव थांगोन। खारबाय, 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 थाख्लुआ खारबाय। बेनिनो खानाय। आलासिफोर फैगासिनो, ओरै आलासिफोर फैगासिनो। एसे देखायनि। आर'ज जोब्बाय। हनै जारा, हनै इउटुबारा खेबफैबायसो। आर'ज जोबनानै नै साहा लोंदों लोगोफोर, आब'मोनहा। बिराद मोजां। मोजां ना? दे दे। दे दे सुरुब सुरुब सुरुब। मोजां मोनदोंना खानाय सिननायनि? अखा हाया मा हाया मोजां जादों। औ आब'आ मोजां आब'। औ दे दे मोजां। मा गामि नोंलाय? जोंना बेयो माइनावपुर। मेम'रि हिसाबै थाथोंसै ना, देनां नायनो जोंनि फिसौफोर नायनो। दे गोजोननाय थाबाय। नै लोगोफोर, खानाय सिननाय थाख्लुनि बिफाया बेनो सनजन बसुमतारी ना। खुलुमबाय खुलुमबाय। नोंथाङा फिसालानि खानाय सिननानै खानाय सुवाखौहाय दिनै गारनो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि माखासे बे आंनि हाबाफारियाव जोंहा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि क'क्राझार जिल्ला लाइमोन आफादनिबो गाहाय नेहाथारि सारा सफैदों आरो लोगोसे जोंहा माइनाव आफादनि लोगो नेहाथारि बिथाङाबो बाहागो लाफैदों। बिथांमोनखौ मोननानै जे दिनै आंनि हाबाफारियाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नोंथाङा गासैबो नों खावलायनाय मानिखौ मोनजोबनानै नोंथाङा गोजोन मोनदों नङा होमबा? औ। दा माबादि welcome खालामो? जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे दिनै आंनि जे खानाय सिननाय हाबाफारि बेयाव गोबां आंनि न'खरनि जाथि खुरमा लोगोफोर बिथांमोनाबो सफैदों खावलायनाय बायदि, बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। जाफुंहोनो हानाय बादि मोननानै ना, दे गोजोननाय थाबाय। 3 बोसोरनि ना? 3 बोसोर। गोजोननाय थाबाय सनजननिसिम। हांसोफ्राबो मेरलाथार नै, हांसोफ्रा जेबो ओंखाम संग्राफोरखौ नायनाय बियो। ओंखाम संग्राफोरखौ नायनो। साहा नामा बेयो? ए साहा। आं ओंखाम संनाय नायनोहाय एसे। ओंखाम जानायखौबो नायनो। ओंखाम संनाय नायनां एसे ओंखाम संनाय। ओंखाम संदों नै ओरै लोगोफोर। मा संगोन बेयाव आदा? हा? मा संगोन? दालि। ए दालि संगोन। बे दालि। दालि ना? औ। बानलु गोरान होबाय नामा? बानलु गोरान होबाय औ। दे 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 संथार। नोंहालाय मा संगोन? दालि। खस्थ' मोनबाय ना सान्दुं गोसायाव बेस्राफोर? औ बेहाबो दालि ना? बे लाब्रा नामा? औ बे लाब्रा। ए बैहा जाबाय बेदर, बैयो अमा, बैयो दाउ, हरै दाउ दं। आं एसे बोलानायनो दे। नै लोगोफोर दालुबाय दे अमा। अमा दालि दालि मैथा बाथोन बै बयलार। आरो मा मा दंबावोथाय सिङाव जानोसै। हाथाखौ लांनो मोना। ओंखाम संग्राफ्रा बेस्राफोर सान्दुं गोसायाव। गरमथार सान्दुङा। औ उफाय गैया। दे फाला बदलसो ना? फाला बदलसो। औ मोजां मोनदों दे। जोंहा जाग्रोनोसै दायो होमबा। दे जोंहाबो दा जोबखानायासै ओंखाम संग्राफ्रा दायोसो जागोन। औ दे संबाय था होमबा। औ दे। ओरै जाग्रा पेन्देल बानायदों नै। जाग्रा पेन्देल। जानो जिरायबाय नामा? दे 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 जाग्रो। ओरै बार जादों दसे। ओइ नोंथां एसे खेबना दोनबाय दे मेम'रि हिसाबै ना। मोजां मोनदों दे गामिखौ थान्दानो। आदै मोजाङै दंना? आदैया जथा दामो, गोबावथारसै जों लोगो मोनलायनाया आदैखौ। बेबादिनोलै। आदै गोबाव गोबावजोंसो जाबाय ना। आरो नुबाय थाफैथों दे आदै दे। औ गोजोननाय थाबाय आदै। बिदिब्ला जों जानानै लाग्रोनि र'। औ ओंखाम जानोसै जोङो नै। औ ओंखाम मोनजाबाय जों। आब' मा मा ओंख्रि लादोंलाय? मा मा? लाब्रा, मैथा बाथोन, अमा बेदर, ओमफ्राय बानलु, दै दै दै। दे जादो होमबा आब'। जाबाय मालाय हनै बैस्रा। बुरजा जा, बुरजा जा। औ जा दे, बुरजा जा। जाबाय। औ जादो। मा मा ओंख्रि जाखो आदा नोंहा? बेदर लाबाय, माबा अमा लाबाय ना बयलार? बोरमा लायासै? जा दे जादो दे होमबा बयबो, आंबो जानोसै। सनजना अमा सिथारलायदों ने? औ फिसालानि हाबायाव जानोसै दे। जों जागोनसै होमबा ना? गथ'नि बिफाया बेनोमोन। दे।